एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ गावनि बियाबाव थाद'नाय गैयै केम्पेन खालामदों। जेसेनो उफ्रा बिसायख'थिया खाथि सौफैदों एसेनो गावबा गावनि दोलो हान्जाफोरा थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारि लादों। बे असिलायैनो एनडिएनि एबा इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआबो 37 नं सिदलि बियाबनि सिंनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ थाद'नाय गैयै लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे रायजो राजाफोराबो लोब ओंखारबोनानै बिथांखौ मदद होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनैबो 37 नं सिदलि बियाबनि सिङाव थानाय सबायझार कमिउनिटि हलाव इउपिपिएलनि मोनसे मेगा बिसायख'थि फोसावदिंनाय जानानै थाङो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै निर्मल कुमार ब्रह्मआ फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया जेबो फेक्टर नङा होननानै बुंथियो आरो बिपिएफ दोलोआव दायो रावबो दैदेनगिरि गैलिया होननानै बुंथिबावो बिथाङा। मख'नो गोनांदि दिनैनि बे बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव एनडिए एबा इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मजों लोगोसे रायजोसभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो इएम रनजित बसुमतारियाबो बाहागो लायो। दिनैहाय नैबे सबायझार कमिउनिटि नुब्लाङाव मोनसे हाबाफारि जुथुमनाय जों नुनो मोननाय जादों। दा बेवहाय नोंथाङा बाहागो लानानै मा बुंनो सानो? आं बाहागो लानानै बेखौनो बुंदों जिहेथु सिदलि समस्तियाव 31 नं सिदलि समस्तियाव एमएलए आवगायनि एमएलए जाय बिथां जयन्त बसुमतारि बिथाङा दा एमपि जानानै थांबाय। दा नंखायनो बे सिदलि समस्तियाव एमपि सिटआ खालि जानानै दङ। बे खालि जानाय जायगाखौ फैगौ नभेम्बर मासनि 13 थारिखआव माने भट लादों आरो बे 13 थारिखआवनो भट होनांगौनि थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगौनि थाखाय दिनैनि बे जथुमनाय रायजो राजाफोरखौ आं खावलायनो फैदों। दासिमाव माबायदि थागथियारि जानानै दं? दासिम माने बेथ' जोंना गुदिनिफ्रायनो आवगायनिफ्रायनो मावगासिनो दं नालाय जोंथ' भटनि टारगेटखौल' नङा जोंना रायजो राजाफोरजों थानांगौ। रायजो राजानि अभाब अभिजग रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो जौगानायनि हाबाफारि मावनो थाखाय जों सिं हाबबाय थादों आरो दा नुनो मोन्दों दै फोसावदिंनाय जेनोखि मेल बे मेलफ्राव थांनानै बयनिबो गोसोखौ गोजोननाय नुनो मोन्दों आरो बिसोरनि खुगानिफ्रायनो बांसिनानो बुंदों जों फैगौ 13 थारिखआव गाजा गोमजायै ट्रेक्टरनि सावगारियाव जों भट होनो थाखाय रेडि जानानै दङ, रेडि जाखाबाय होननानै बुंदों। बेनिखायनो जोंबो गोजोननाय मोन्दों आरो। बिपिएफआबो एकदम स्ट्रंलि नाजागासिनो दं सार। दा बिनि बेलायाव एसे फेक्टर जागोन नामा? बिपिएफआथ' जों दासिमबो माथो बिपिएफनि मेल मिटिंखौनो नुवाखै। बोरैजाय मिटिं खालामदों, मबाव खालामदों, सोरखौ लानानै खालामदों बेखौथ' गुबुना नुदोंबा आं दासिमबो नुनो मोनाखै आरो बिपिएफआ दा गावजों गाव दैदेनगिरिनि गेजेराव गोबां गोरोबलायनाय गैयि जाबाय। बिथांमोना सेरखाय बेरखाय जानानै दङ आरो मानगोनां जोंनि आवगायनि डेपुटि चिफ आरो दाखालिनि एमपिनि केन्डिडेट काम्फा बरगयारि बिथाङा दानि जेनोखि फोसावदिंनाय बिथांमोननि फोसावदिंनाय मेल बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोनाखै आरो बिथाङाबो बे बाइ इलेक्सनाव बारा गोसो होनानै खामानि मावनाय नङा बायदि होननानै जों खोनानो मोन्दों आरो। गथिखे बिसोर जोंनि थाखाय फेक्टर नङा, खुनु दिन फेक्टर जानो हाला। मानो होननानै बुङोब्ला जोंना बिटिआर सरकारनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर'आ गोबां रोखोमनि आसनि जौगाथायनि हाबाफारि मावगासिनो दङ। ओरै आसाम सरकारनिफ्रायबो गोबां जौगालु हाबाफारिया मावगासिनो दङ। गथिखे जाय सरकार बा जाय दोलोनि सरकारा जौगालु हाबाफारिखौ मावबाय थायो बेजोंनो रायजोफ्रा माने थायो। गथिखे बिसोरो दानि समाव बे मुहूर्तआव बिपिएफआ जों इउपिपिएलनि थाखाय जेबो फेक्टर नङा। मोनसे गोजोनथाव फोसावथाय क'क्राझार सहरनि कदमतला जेबि र'ड फाग्ला बाबा मन्दिरनि साखाथियाव थानाय फर्चुना हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजांथार खाबु। नंगौ, फर्चुना हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय फोसावदों दुर्गा फुजानि स्पेशेल अफार। बे दुर्गा फुजानि स्पेशेल अफाराव ल' डाउन पेमेन्टआवनो लानो हागोन नोंथांमोननि फसायनाय साखा खबनै गारि। बेजों लोगोसे गंनै हेलमेट फ्रि, 8,999 रांनि ब'ट स्मार्ट वाचखौबो नोंथांमोना बेसेन होआलासे मोननो हागोन। बेनि अनगायैबो 10 बोसोरसिम वारेन्टि मोननो हागोन। सोरबा सुबुङा साखा खबनै गारिखौ एक्सचेन्ज खालामनो गोसो दङब्ला 2,000 रांसिम बोनास आरो आरजाथाव सुबुङा बेसेन होआलासे 100% ल' इन्टारेस्ट रेट 6.99% इजि फाइनान्सनि खाबुखौ गोरलैयैनो आवग्रिनानै लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे स्पेशेल अफारा फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै फैगौ 31 अक्ट'बरसिम सोलिगोन। जुदि नोंथांमोना फर्चुना हन्डा श'रुमनि बे मोजांथार खाबुफोरखौ लानो गोसो दङब्ला 6900198490 एबा 6900198491 आव फोनांजाब खालामनानै सुलाद लाहरनो हागोन।